जोंनियाव बयबो जोंनि खाथि खालानि गार्जेनफोरनो सोंना नायनो हायो। जोंनि फरायसालिया सरासनस्रायै जोङो बांद्राय बुङाब्लाबो फरायसालिखौ जोङो थारमाने ओरैबायदि बुंनो हायो, गंसे प्राइभेट स्कुलनि गथ'फोरजों जोंनि फरायसालिनि गथ'फ्रा माने एखे आरो समान। मानो होनना बुङोब्ला जोङो इउनिफर्मनिफ्राय बा बायदिसिना बिथिंनिफ्राय जोंनि सोलोंथाइनिफ्राय जोङो थारमाने माने गंसे प्राइभेट स्कुलजों जोङो थारमाने फेर फाथिनो जों थांबाय थायो आरोखि। दा ओंखायनो जोङो सानो आरोखि जोंनि खाथि खालायाव सोरबाफोर जुदि बेबायदिनो बबेयावबा प्राइभेट स्कुलाव थांनानै बा हयथ' सोरबा गार्जेनफ्रा दुरबलनि थाखाय आदां गादां जुदि सोरबा गथ'फ्रा जुदि जानानै दोङोब्ला जोंनि फरायसालियाव लाबोनो हायो आरो। मानो होनना बुङोब्ला सिगां बोसोरफ्राव बेबायदिनो गोबां गामिनिफ्राय बेबायदिनो माने बेलेगाव गुबुनाव थांनानै प्राइभेट स्कुलाव फरायनानैब्लाबो बिथांमोना माने मोजां फरायनो हायाखै। गार्जेनफ्राबो इमान एटा माबा गैया, रां रुफानि खाबु गैया, जायनि जाहोनाव टिउसन माबा माबि होनो हाया। बिथांमोना जोंनियाव लाबोनानै साक्सेस जालांदों। माने जों बेखौ थोंजोङै बुंनो हायो आरोखि। जोंनियाव फैनायनि उनाव साक्सेस जालांदों आरोखि। दा बेनिखायनो जों सानो आरो खाथि खालायाव जुदि सोरबा बेबायदि गथ'फोर दङब्ला जोंनियाव लाबोनाया मोजां जागोन। आरो जों हानायाव लासै जोङो जोबोद माने सेस्था खालामो आरोखि। दा आं बाराखौ बुंलिया, बेखिनिखौ बुंनानै आङो आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय। बेखौ बावहरग्रोबाय। जोङो दिनै नैबे खैराजारगुदि फरायसालियाव 77थि गायसनथाइ सान सिलभार प्लेटिनाम जुबिलि खुंगासिनो दङ। बे खुंनायाव जोङो गोबां मेहेरगोनां हाबाफारि लानाय जादों। दिनै गिबि सान, बे गिबि सान बायदियै जोङो फुङावनो एबा फुंबिलियाव जोङो साखोन सिखोन हाबाफारि लानाय जादों। बेवहाय जोङो साखोन सिखोनखौ खामजेनगिरि महरै मानगोनां मुस्रिमा बुलु बर' CWC सोद्रोमा BPFनि आइजो गांखंनि जोङो बिथांखौ लाबोनाय जादों। आरो लोगोसे बिनि उनाव जोङो रुंसारिफोरनो बिबार बावनाय जादों। बे रुंसारिफोरनो बिबार बावनाय आयदायाव जोङो बावजेनगिरि महरै प्रदिप नार्जारि बिथांखौ लिंदोंमोन। बिथाङा दिनै गुबुन मोनसे प्रग्रामाव थांदों। बे थांनायनि जाहोनाव जोङो बिथांखौ माने मोननो हायाखैब्लाबो जोङो जोंनि बानजाय आफादनिनो बोसोनगिरि बिथांखौ जोङो बावजेनगिरि महरै बावजेननो होनाय जाबाय। बेबायदिनो आरोबाव जोङो बाथौ आर'ज लादों। बे बाथौ आर'जआ जोंनिया दा बावैसो नै जोबहांबाय। बेवहाय जोङो खैराजार गामिनि आर'ज हान्जाखौ लाबोनाय जादों। बेनि उनाव जोङो रुंसारि समेन्द्र नार्जारि गोसोखां गाहाय सायनासालि बेखेवनाय जादों। बेनि उनाव जोङो बेवहाय बेखेवगिरि महरै भबेन चन्द्र बर' बिथांखौ जोङो बेखेवनाय जादों। आरोबाव रुंसारि सनाराम बर' गोसोखां जौसां बेखेवनाय, बेवहाय बिपिन बर' बिथांखौ जोङो लेंदोंमोन। बिथाङा देहायारि प्रब्लेम जानायनि थाखाय बिथांखौ जों मोननो हायाखैब्लाबो आङो नैबे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि महरै आंनो बे जौसांखौ बेखेवनानै होनाय जाबाय। बेनि उनाव जोंहा रुंसारि राजेन्द्र बर' गोसोखां जामुंसालि बेखेवनाय आयदामोन। बेयाव जोङो मानगोनां जोंनि फरायसालिनिनो बारग' गाहाय फोरोंगिरि मानगोनां प्रबिन नार्जारि बिथांखौ जोङो बेखेवनाय जादों। बेनि उनाव हारिमु बादायलायनाय दङ। बेवहाय जोङो जोंनि बे फरायसालिनि खाथिनिनो मानगोनां प्रतुल नार्जारि बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादों। बिथाङा नावकाटा जौसिन फरायसालिनि लोगो फोरोंगिरि। बिथाङा सफैखाबाय। दा बेखौ दसे उनाव जोङो बेखेवहोनो सानदों। आरो बेनिफ्राय मोनसे दंबावो जोंहा सोलोंथायारि सावरायमेल। बे सोलोंथायारि सावरायमेलाव जोङो फुंखा सुबुं बायदियै जोङो बिनन्द स्वर्गियारि सार बिथांखौ जोङो मोननाय जादों। बिथाङा KB देउलखुसि जौसिन फरायसालिनि बिथांखौ जों मोननो हादों। बिथाङाबो सफैखाबाय। दा दसे उनावनो बिथांखौबो जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायगोन। बेनि उनाव गाबोननि हाबाफारि बायदियै फुङावनो दङ 7:30 जोंहा बिफांसा गायनाय। बिफांसा गायजेनगिरि महरै जोङो रुपनारायण नार्जारि मासिगिरि नावकाटा VCDC बिथांखौ जोङो माने खावलायनाय जादों। आरो बेनि उनाव जोङो 8:30 जोंनि फरायसालियाव जोंनि फरायसालिनि गासैबो फरायसुला फरायसुलिफोरखौ लाफानानै गेलेमु बादायलायनाय होदोंमोन। बे गेलेमु बादायलायनायनि बान्था राननाय जागोन। बेनि उनाव जोंहा दङ मोनसे, बे जोङो नैबे 75थि गायसनथाइ सान जिथु
प्लेटिनाम जुबिलि बे प्लेटिनाम जुबिलिनि मुङै जोङो गांसे बिसम्बि दिहुननाय जादों। बे बिसम्बिखौ जोङो बेखेवगिरि महरै रबिराम ब्रह्म सार गोरायुं नावकाता मिलन जौसिन फरायसालिनि बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। आरो बेखौ जोबनाय लोगो लोगोनो जोंना जामुं जानाय जागोन। जामुं जानायनि उनाव जोङो गेवलां मेल लानाय जादों। गेवलां मेलाव जोङो बेखेवगिरि महरै मानगोनां गणेश कछारी सार मावफुं सोद्रोमा BTC क'क्राझार बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। आरो बिथांजों लोगोसेनो गाहाय आलासि महरै मुस्रि मानगोनां मुस्रि बिस्वजित दैमारि बुंथिगिरि आसाम आयेन आफाद दिसपुर बिथांखौबो जोङो हांख्रायनाय जादों। आरो बेनिफ्राय जोङो थि बुंथिगिरि महरै मानगोनां मुस्रि अरुनजय खुंगुर ब्रह्म खोन्दो गुदि सोलोंसालि मावख'गिरि तामुलपुर बिथांखौबो जोङो हांख्रायनाय जादों। सरासनस्रायै जोङो गुदि फरायसालि हिसाबै जोङो बेखिनि जोङो माबाखौनो लानाय जादों आरोखि हाबाफारिफोरखौ जोङो मोनाबिलियाव हारिमु बिलिफां जोङो लाखियाखैसै। मानो होनना बुङोबा उन्दै उन्दै गथ'साफोर नालाय आरो बिनि सायाव जोंनिया खाथि खाला ओनसोलाव फैगौ मेट्रिक परिखा हायार सेकेन्डारि परिखा होग्रा गथ'फोर दङ जिहेथु जोङो बेफोरबायदि माने माबाखौ दावराव दावसिखौ जों हरावलासे खालामा होननानै बयनिबो मोजांखौ नायनानै जोङो बे हाबाफारिफोरखौ लानाय जादों। जियानो जा आं सानदों जोंनि खाथि खाला ओनसोलाव जिमानखिनि जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर दङ बा फरायफुनाय गथ'फोर दङ बे गथ'फोरनि जा जोंनि दिथागिरिफोर जोथोनगिरिफोर बिथांमोना जाहाथे माने सोलोंथायाव आग्रह जायो, सोलोंथायाव एक्टिभ जायो, सोलोंथाइया जे जोंनि गोनांथार मोनसे आयदा बेखौ जे माने बिसोरनि सिङाव बिसोरनि गोसोआव जाहाथे माने जोङो सोना होनो हायो बा हयथ' बिथांमोननि जिथु सान्थि सोलोंथाइनि फारसे फैथों होनना जों साननानै नैबे जोङो जोंनि जिथु 75थि गायसनथाइ सान बेखौ जोङो एसे गुवारै खालामनो होननानै जोङो साननाय जादों। आरो लोगोसे जोङो जोंनि फरायसालिनि जा अबस्था बे अबस्थाखौ जोङो जाहाथे माने जोंनि आलासिफोरनो एसे दिन्थिनानै होनो हायो। जाहाथे माने जोङो इयुनाव जोंनि हमनानै ला जोंना दा नैबे फरायसालियाव जेंना जानानै दङ माने क्लासरुमा जोंना खम, गथ'फ्रा एसे बारा, क्लासरुमा खमनि थाखाय जोंनाव दावराव दावसि एसे बारा जायो। जोंनि फरायसालियाव सरासनस्रायै 80 फरायसाफोर दङ। जोङो 3 फोरोंगिरिफोर दङ। आरो बेनिफ्राय जोंनिया असुबिदाया बेनो क्लासरुमा एकदम खम जानानै दङ, 2ल'सो क्लासरुम दङ। आरो बेनिफ्राय माने सोरगिदिं बेरा गैयिनि थाखाय जोङो माने जोंनि फरायसालियाव दानि सोलिबाय थानाय सरकारखौ जों बेखौनो खावलायनो नागिरो जाहाथे माने अननानै जोंनो बे क्लासरुमखौ एसे बानायनानै होयो। आरो बेनिफ्राय जोंनो सोरगिदिं जिथु वाल बे वालखौ जोंनो बानायनानै होयो। मानो होनना बुङोब्ला जोङो सोरगिदिं वाला बानायनाय लोगो लोगोनो जोङो बिफां बिबार बायदिसिना जों गायनो थाखाय मोजां जागोन आरोखि। खारन खाथियावनो जोंना फिल्ड दङ, जायनि जाहोनाव माने जोंनि खाथि खालानि मोसौ बोरमा गासैबो माने बेवहाय डिस्टार्ब होफैबाय थायो, माने बेराब्लाबो सेफायो बा बायो। आरो बेनिफ्राय जोङो फरायसालिनिफ्राय थांनाय लोगो लोगोनो खाथि खालायाव जा बोरमा मोसौ दङ बेफोरो गासैबो थारमाने फरायसालियाव जमा जाफैयो। ओंखायनो आं सानदों अननानै जोंनि दा सोलिबाय थानाय जा सरकारा जोंनि बे फरायसालिखौ एसे नायहरो। मानो होनना बुङोब्ला जोङो नुहुरदों खाथि खालानि जा फरायसालिफोर दङ, जोंनि बर' मिडियाम फरायसालिफोर दङ, जथेस्थ' खमिलांदों गथ'फ्रा। दा जोंबो सानदों जोंनियावबो जुदि बेबायदि खमियोब्ला जोंनि खाथि खालायाव जिखिना गामि दङ सरासनस्रायै नैबे फरायसालियाव जोङो 7टा 8टा गामिनिफ्राय फरायसाफोर फैयो। 8टा माने गामिनिफ्राय फरायसाफोर फैयो। दा बे 8टा जोंनि फरायसालिया जुदि गाज्रि जायोब्ला बा हयथ' माबा जायोब्ला बिफल जायोब्ला सरासनस्रायै बे 8टा गामिनि फरायसाफोरा जोंना एसे असुबिदा जानानै फैगोन। मानो होनना बुङोब्ला नैबे जुदि फरायसालिया गैयाब्ला बे ओनसोलनि गथ'फ्रा थारमाने जोबोद गोजानाव थांनो गोनां जागोन आरोखि। दा गतिके गोजानाव थांनाय लोगो लोगो खरसा नैबे ओनसोलाव सरासनस्रायै जों बुंनो सानोब्ला माने बेखौनो बुंनो हायो जे माने गोबां सुबुङानो निखावरि, जायनि जाहोनाव उन्दै उन्दै गथ'फोरखौ माने फैसा होनानै प्राइभेट स्कुलाव फरायहोनो हानाय माने दा जग्यता गैया। ओंखायनो जों सानदों नैबे सरकारि